खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी नै नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारी बिथाङा मोनसे गिदिरथार थांखि आरो बे थांखियानो जाबाय विधानसभा बिसायख'थिखौ नोजोर बोनानै 100 किल'मिटार फुड रिली हाबाफारि लादों आरो बे फुड रिलीआव नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नायलां गोबां जुब जुब बार अखा हादों दिनैनि समाव क'क्राझार जिल्ला नाङैनो क'क्राझार जिल्लाजों लोगोसे दाब दाब जिल्लायाव दिनै अखाया थाद'नाय गैयै हादों थेवब्लाबो मा अखा मा बांखा बार अखाखौबो नेवसिगारनानै रायजो राजाफोरनि खाथियाव 100 किल'मिटार फुड रिली हाबाफारि लानानै बेबायदि गोबां बार अखा गोबां अखा फैदों थेवब्लाबो अखाखौ नेवसिगारनानै रायजो राजाफोरखौ बे समाव फोरमायनो सानदों आरो फैबाय थानाय समाव बिथाङा विधानसभा दतमा विधानसभा बियाबाव देरहानानै खामानि मावगोन मा खामानि मावगोन बेफोरखौ लानानै गाजा गोमजायै गोबां अखा जुब जुब हाबाय थानाय समावबो अखा बांखाफोरखौ नेवसिगारनानै राजु कुमार नार्जारी बिथाङा इउपिपिएलनि बिजाथि बिथाङा बेबायदि लामा हान्थिदों 100 किल'मिटार 100 किल'मिटार लामा हान्थिगोन राजु कुमार नार्जारी बिथाङा जाय हाबाफारिखौ रायजोनि बारग' मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बेखेवना होदोंमोन आरो बेनिफ्रायनो जेराव नोंथांमोना जोंनि बे एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नुना मोन्दों राजु कुमार नार्जारी बिथांजों गोबां रायजो राजाफ्रा अखा बांखा अखाजों सिग्लाब जानानैब्लाबो राजु कुमार नार्जारी बिथांखौ मदद होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों दानिया नायलांदों नोंथांमोना एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नै नं दतमा विधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि राजु कुमार नार्जारी बिथांनि जा 100 किल'मिटार फुड रिली हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ एक्सक्लुसिव भिजुअलनि गेजेरजों नोंथांमोना नायलांदो।